बे बुस्थुखौ जोंनि खाथि खालानि बे दखानफ्राव बिथांमोना फानफैयो। बिथांमोनखौ जोङो सोंनायाव बुङो बिथांमोना जे बिथांमोना कलकातानिफ्राय लानानै फैयो होननानै। दा जों सानबाय जे बिनि फेक्टरिया बा बिनि जेसेबां मेटेरियेल्सफोर बा बिनि जिथु उद्योग बा मेसिनफोर बे जुदि कलकातायाव दङब्ला जोंनि आसामाव बा जोंनि बिटिसिआव मानो सफैयाखै होननानै जोङो सानखांबाय। दा सानखांनानै जोङो मोनबाय जे आरो किसुमान बुस्थुफोरखौ जोङो दानि जुगावथ' इन्टारनेटनि जुग नालाय जों किसुमान बुस्थुफोरखौ जोङो मबाइलफ्राव नायबाय, इउटुबफ्राव नायबाय जे जोङो बेफोराव मोननो हाबाय जे एकदम इजि प्रसेसजोंनो माने मोनसे बाल्बनि माने तैयार जायो बा रेडि जायो। दा बे बुस्थुखौ माबोरै मावनो मा खालामनो जोङो सानखांनानै आरो जोङो किसुमान मबाइलफ्राव नायनानै जोङो माने स्क्रिनफ्राव किसुमान मबाइल नाम्बारफोर मोनबाय आरो जोङो बिदिनो मोननायजों लोगोसे जोङो लोगोजों रायलायबाय, बिदिनो लोगो लालायनानै जोङो कन्टेक्ट खालामलायनानै बे गुथै मेटेरियल्सफोरखौ माबोरै मोननो हागोन, बहा मोननो हाया, जोङो बेफोरखौ माने कन्टेक्ट खालामनानै जोङो बे बुस्थुफोरखौ जगार खालामबाय आरो दानिफ्राय जोङो बे बुस्थुखौ मावजेननो मोनगोन। नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय जायफ्रा इच्छुक दङ, जायफ्रा गोसो दङ, बा डाइरेक्ट फैनानैबो कन्टेक्ट खालामफैनो हागोन। जोंहा बेबायदि गिदिर एमाउन्टनि केपिटेलबो आखायाव गैया। जायफोरनो बे दा जिथु जोङो जि बुस्थुखौ खिथाबाय बेफोर बुस्थुखौ नांगौब्ला नोंथांमोना फैनानै जोंजों मोगा मोगि रायलायनो हागोन आरो कन्टेक्टनि गेजेरजों हागोन। आरो बे बुस्थुखौ नांथारगौ जायोब्ला नोंथांमोना किसुमान एमाउन्टफोरखौ जोंजों रायज्लायनानै बा किसुमान एमाउन्टफोरखौ जोंनो एसे एनै होग्रोनानै नोंथांमोना लांनो हागोन। बे बुस्थुखौ साननै सानथामनि गेजेरावबो नोंथांमोना मोनलांनो हागोन आरो जोंनिफ्राय। आरो सोरबाफोर बनायालासिनो जास्ट जोङो बाल्बखौल' हलसेल रेटआव बोखांनानै दखान फानथिंहैनोसै बा मोनसे दखान बहायनानै बेखौनो फाननोसै होननानै सानोब्लाबो, बाल्बल' लांनो सानोब्लाबो नोंथांमोना हलसेल रेटआव बे बाल्बखौ नोंथांमोना लांनानै दखानफ्राव फानहैनो हागोन आरो। दा जोङो दखानफ्राव गंसे 9 वाटनि LED बाल्ब 1 इयार गेरेन्टि गोनां जुदि बाल्ब बायनो थाङोब्ला जोङो 140-50 बेबायदि होनानै जोङो बायनो गोनां जायो। दा जोङो बे बुस्थुखौ सोरबाफोर जुदि बिदिनो हलसेलनिफ्रायनो लांनानै जुदि गावनि दखानाव जुदि फानहैनो सानोब्ला जोङो हलसेल रेट होगोन। जोङो 80निफ्राय 90नि गेजेराव जोङो बे 9 वाट, 12 वाट, 7 वाट बे बाल्बखौ जोङो हरगोन आरो हलसेल रेटआवहाय। सोरबाफोर जुदि इच्छुक दङब्ला दखान होनानै जे बे बुस्थुखौ फाननो होननानै सानोब्ला लांफैनो हागोन आरो बेसेनो। नमस्कार, मैं डॉक्टर श्रमिक देव। मैं बङाइगाँव लड़ा। मैं बङाइगाँव मोर घर और काजलगाँव मैं आजिकाली काजलगाँव मैं SBI स्टेट बैंक ऑफ इंडिया ओसरत मैं एटा क्लिनिक खुलिसु जार नाम हल SD क्लिनिक। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाँव स्टेट बैंक अफ इन्डियानि साखाथियाव गोदानै गायसनजानाय SD क्लिनिकआव गोबां रोखोमनि बेरामफोरखौ फाहामथाय होनाय जायो, जेरै सिनियर जेनेरेल प्रेक्टिशनार, डायबिटिस स्पेसियलिस्ट, फाइनाइट एन्ड लिभार डायसिस आरो स्पेसियलिस्ट अफ पेथोलॉजी, लोगोसे डक्टर, लेबरेटरि मेडिसिन, ECG फोरनि सुबिदाफोरबो दं। नोंथांमोनहाबो बेफोर बेरामजों भुगिनांदोंब्ला SD क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। जगाजगनि थाखाय 7002814440 आरो 7002557364 बे जानबुं नंआव जगाजग खालामनो हागोन।